मोनसे जोबोरै सोमोनांथाव खौरां सोरनि खाफालाव मा भाग्य दं बेखौ रावबो बुंस' हाया नाथाय खाफाल होनोब्ला बेखौसो बुंनांगोन खेबसेनो लटारि लानानै कौटि कौटि रां मोननो हादों 11 आइजोफ्रा सोर सानदोंमोन सोरनि खाफालाव सानसेयावनो कौटि कौटि रां फैगोन नाथाय खाफाल गोनां आइजोफोरनि बाथ्रा खेबसेनो 11 आइजोफ्रा 10 कौटि रांखौ लटारियाव मोननो हादों मिथिनो मोननाय बादिब्ला गासै 250 रांनि लटारियावनो केरेलानि 11 आइजोफ्रा 10 कौटि रां मोनदों गोबाङानो खाफालाव लिरखानाय भाग्यखौ फोथायो आरो हरनि गेजेरावनो कौटि कौटि जानायनि सिमां नुयो बेबादिनो हरनि सिमांखौ मोगथाङाव महर होदों केरेला रायजोनि 11 आइजोफ्रा बिसोर आइजोफ्रा मिउनिसिपाल बर्डआव खामानि मावग्रा होननानै मिथिनो मोनदों गोबां खस्थ' आर्जिनाय रांजों बिसोर 11 आइजोफ्रा गासै 250 रांनि लटारि लादोंमोन बेनि माखासे समनि उनावनो बिसोर आइजोफोरनि लटारियाव गासै 10 कौटि रां नांनाय खौराङा ओंखारो लोगो लोगो आइजोफ्रा गोबां गोजोननाय लानानै रंजाखाङो थारैनो 250 रांनि लटारियाव 10 कौटि रां मोननाय बयनिबो थाखाय गोरलै बाथ्रा नङा 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन